दरब्रै गामिनि रायजो राजाफ्रा सालाकाथि समस्तिनि सिङाव थानाय दरब्रै गामिनि रायजो राजाफ्रा मोनसे पार्टियाव जमा हाबफैदों मोनसे मिजिं आरो आसा लानानै। दा बबे गामिनि आरो बिथांमोना मानो हाबफैदों आरो बे पार्टिखौ मानो मोजां मोनदों माब्रैहाय बेनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों डिटेल्स भाबै सावरायगोन ससेब्लाबो लोगोसे भिडिअ क्लिप्सबो होगोन। स' गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि जिबि ब्लग चेनेलाव बरायग्रोबाय। हेलो एवरीवन, once again वेलकाम बैक टू द चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथार बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' बाथ्राया जाहैबाय मेन मुद्दाया जाहैबाय सालाकाथि समस्तिनि सिङाव थानाय दरब्रै गामिनिफ्राय रायजो राजाफ्रा इउपिपिएलआव हाबफैदों। दा दरब्रै गामिनि रायजो राजा ओमफ्राय माखासे आद्रा थाबोनाय दंबावो बिथांमोनाबो रायज्लायगासिनो दं होननानै बुंदों। दा दरब्रै गामिनि रायजो राजाफोर होनोब्ला आलदा खोनायो। गोसो जानानै जयेन जानाय माखासे सुबुंफोर बा फेमिलिफोर बा कर्मिफोरबा आलदा खोथा, खिन्थु दरब्रै गामिनिफ्राय फोथाराव ज' ओंखारनाय रायजो राजाफोरबा एसे आलादा खोनायो। माने गोगोम मैखोम साधारन खोथा नङाना, रायजो राजाया बेबो दरब्रै गामिनि। दा बेखायनो बिथांमोना बुंदों जे इउपिपिएलनि जा हाबा मावनाय दा बेखौ मोजां मोनदों आरो आसा खालामदों बिथांमोना थाबैनो जाय बुस्थुआ सिगाङाव जायाखैमोन बेयो थाब नायसनजागोन, फटाफट खामानिया जानानै थांगोन। दा बेथ' हाबफैबाय, आसा खालामबाय, नाथाय बिथांमोननि थाखाय मा मावना होनो हायो बा मा मावो बेखौ जोङो नेनानै थानांगोन आरो बिनि सायावबो जोङो आपडेट्स लाबोनो नाजागोन। गामिनि सुबुंफोरजों रायजो राजाफोरजों कन्टेक्ट खालामनो नाजागोन आरो नेक्स्ट आपडेटखौ बबे बोसोरनि गेजेराव बा बबे समनि गेजेराव बबे मान्थसनि गेजेराव मावना होनो हायो, माबे स्किमनि गेजेरजों बेखौ जोङो नेनांगौ। दा राजनितिक हान्जायावहाय ओंखारलाय हाबलाय, बहायबा मोजां मोनलाय बहायबा हाबलाय, बेथ' थाखायो। राजनितिकआवथ' मोनसे हास्थायनाय मिजिङाथ' बयहाबो थायो, कर्मियानो होन, सोरबा लिडारानो होन, सोरबा रायजो राजायानो होन, नङा होमबा? ओरैनो नङा। आरो पलिटिकेल सिस्टेमाबो ओरैनो नङा। पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो माखासे गोबां बुस्थुफोरखौ जों कन्ट्रलाव लाबोनो हायो ना, पलिटिकेल पावारनि गेजेरजोंनो। बेफोर फिसा खोथा नङा आरो पलिटिकेला। दा फैबाय थानाय इयुनाव फाइनाल जुद्धआव एमपि इलेक्सन, बिटिसि इलेक्सन, एसेम्बलि इलेक्सनाव मा रिजाल्ट नुयो जों रायजो राजाफ्रा नेनानै थानांसिगोन। आरो बिनिफ्राय जाय मोजां मावो बेनावथ' बयबो रायजो राजाफ्रा थांखायो, जाय मोजां मावो बेनाव गभर्नमेन्ट गैयै दा गैयै रायजो राजाफ्रा थांगोन। दा बे इन्डियान कनस्टिटिउसनाव दंखायो जोंहा डेम'क्रेसि हादर हिसाबै नोङो बबे पार्टिखौ चुज खालामनानै लायो बे नोंनि इन्डिपेन्डेन्टलि नोंहा मोन्थाय दं, नङा होमबा? इन्डिया इज ए माल्टि पार्टि सिस्टेम कान्ट्रि, नङा होमबा? दा नोंथांमोना बेनि सायाव मा सानदों कमेन्ट्स हरबानो जाबाय, लोगोसे नैबे भिडिअ ससेखौ नायलांबानो जाबाय। ইমান দিন হ'ল চৰকাৰ আছিল আগত BPF, সিহঁতে একোৱেই দিয়া নাই। আজি চাব ৰাস্তা ঘাটৰ বহুত অসুবিধা পৰি আছে, এইকাৰণে আমি ভাবিছোঁ যে ইউপিপিএলত আমি যোগদান দিলে আমাক একদিনত সহায় দিব, সেইকাৰণে আমি যোগদান দিছোঁ। আজি আমার তারাং নদীর দালাংটা আজি অলরেডি হয়ে গেছে স্যাংশন, তার কারণে আমি এলপিপি দলরে আমি যাব। এতিয়া আমার গাঁৱৰ ৰাইজবিলাকে যিমান আছে আমার বড়চিমাৰী গাঁৱৰ, এইটাও আমার এলপিপি দলেৰে যোগদান দিবার কারণে হুকুম হয়েছে, এখন রাজি হয়েছে। তার কারণে এতিয়া আমার হাগ্রামা মহিলারে 17 বছর নেতৃত্ব করেছে, আমি একো পোৱা নাই। যার জন্য এখন আমি প্রমোদ বড়োর সারর
ওচৰতে এতিয়া আমি LPP দলৰে আমি যিমান গাঁৱৰ খনি মানুহ সকলো আছে এই দলৰে আমি ভোটটো দিব এইবাৰত। এনেকে বহুত প্ৰব্লেম, কিছুমান মানুহে এতিয়ালৈকে ঘৰ পোৱা নাই, PMGY ঘৰ বাদ পৰি আছে আৰু সৰু সুৰা সমস্যাটো এনে আছে আমাৰ এতিয়া। সেইকাৰণে আমি আশা কৰোঁ যে আমাৰ চিফ ছাৰ আছে, তেখেতৰ ওচৰত আমাৰ বহুত বক্তব্য ৰাখোঁ যাতে আমাৰ কিবা সমস্যাবিলাক সমাধান হয়, ইয়াৰ কাৰণে আমি আশাবাদী। মানুষ সানুষ জ্বর হইলে ঠেলা না যায় আর গাড়ি গিলাও না যায়, আমার বেমার গিলা আনা অনেক অসুবিধা হয়েছে। এতিয়া আমাকে রাস্তাটো বনাইয়া দিবার লাগে। स' भिडिअखौ मोजां मोनबायबा कमेन्ट लाइक शेयार खालामनो दाबाव। गासिनिसिमबो रोजा रोजा साबायखर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।